अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर एन आंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफोर नोंथांमोननिसिम बे मोनसे गुसुं बाथ्राखौ नोंथांमोनजों आङो खुब गुरुत्तरै गोनांथारै शेयार खालामनो गोसो जादों। जोंनि गोबांथार मोजां ख्रिस्टियान बिमाफोर बिफाफोर सेंग्राफोर सिख्लाफोर दङ। गिदिर गिदिर मानसिफोरनिफ्राय इसोरनि बाथ्राखौ दिनै जों खोनानो मोनो आरो जों सोलोङो। नाथाय अब्लाबो जों मानो दिनै बेनो बे जोंनियाव मानो सोलायनाय गैया? खारना मा? जाहोना मा? नोंथांमोना बुंनो हागोन ना? जोंनि मण्डलियाव जोंनि हाफ्राम जोंनि एभान्जेलिस्ट जोंनि पास्टर जोंनि बिशप डिकन बायदि रोखोमफोरनिफ्राय इसोरनि बाथ्राखौ दिनै जों खोनानो मोनो। नाथाय जोङो इसोरनियाव दिनैबो बेनो गाबोनबो बेनो। गोबांथार जोंनि ख्रिस्टियान बिमाफोर बिफाफोर जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय सेंग्रा सिख्लाफोरखौ दिनै सानफ्रामबो दिनै बेखौनो दिनै नुनो मोना। सोलायनायखौनो दिनै नुनो मोना। बांसिन बेबायदिखौ दिनै नुनो मोनो। माब्ला इसोरनियाव सोलायनाया फैयो नोंथांमोना मिथिगौ ना? आंनि मेगनजों नुनाय जेब्ला सासे मानसिया खैफोदाव गोग्लैगोन, जेब्ला सासे मानसिया दुखुआव गोग्लैगोन, समस्यायाव गोग्लैगोन, बे समावसो मानसिया इसोर होननानै गोसोखांनानै सोलायनायाव फैयो। खस्थ' मोनब्लासो। नाथाय जेब्ला मोजां देहा थानाय जानाय गासिबो मोजाङै रोखोम दंजोबो, थाखा फैसा धोन दौलत, नाथाय माब्लाबाबो सोलायनायखौ दिनै नुनो मोना। अनसायग्राफोर बेखौनो नोंथांमोननिसिम बुंनो सानदों। मोजां समावनो सोलायखानानै गाहाम जानानै इसोरजों अनजाथाव जानानै थानाया साबसिन जागोन ना दुखुआव गोग्लैनानै सैनांनानै गाबनांनानै इसोरनियाव सोलायनाया साबसिन जागोन? नोंथांमोना बेखौ मिथिगौ ना? आंनि मथेब्ला दुखुआव गोग्लैयैनि सिगांनो समस्यायाव गोग्लैयैनि सिगांनो जोङो इसोरनाव मोजां जानानै इसोरजों अनजानाय दिनै जों जानो नांगौ। अब्लासो जोङो दुखुआव दिनै गोग्लैनांनाय नङा। आरो बेनो सासे गियान गोनांनि खामानि। आरो बेनो सासे गियान गोनां मानसिया दिनै बेखौ मावनानै दिनै लायो। नाथाय अगियान मानसिया बेफोरनि सोमोन्दै जेबो मिथिया ना? जेब्ला दुखुआव गोग्लैयो होमब्लासो हाय इसोर, जेब्ला दुखु मोनो गाबनाङो होमब्लासो पास्टर हाफ्राम एभान्जेलिस्ट आंनि लोगो बिमा बिफा हालाय हाफायजों नागिरो। अनजाग्राफोर बे गुसुं भिडिअनि गेजेरजों बेखौनो आङो खावलायदों। फै जों इसोरनियाव जेरैबायदि जों इसोरनि दासफोरनिफ्राय खोनायो बेबादिनो जों इसोरनियाव जोङो सोलायनि आरो इसोरनियाव गाहामै जों जिउ खांनि। गोजोन्थों। बाय।